हेलो फ्रेंड्स खुलुमबाय नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि मोनसे गोदान रादाबनि भिडिअ बरायनानै लाहरबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां लोगोसेनो भिडिअखौ लाइक खालाम शेयार खालाम लोगोसे नोंथाङा जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनानै अलनि बाटनाव थुनानै हो फैदो दानिया भिडिअखौ जागायनोसै हादराव 18थि लक सभा बिसायख'थिया थांनाय 19 एप्रिलनिफ्राय जानानै फैगौ 7 मे खालाराव थामथि खोलोबनि बिसायख'थिया जानो थांगासिनो दं। बे थामथि खोलोबनि बिसायख'थिखौ नोजोर बोनानै हादरनि गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाफोरा आरो खायसेया उदां बिजाथि महरै गावबा गावनि बिजाथिलाइखौ गथायदों। थिग बे लेखायैनो बे थामथि खोलोबनि बिसायख'थियाव हादरनि गं 12 रायजोनि 95 बियाबाव गासै 1352 जन बिजाथिफोरनि गेजेराव बादायलायनाया जागोन। मख'नो गोनांदि एडिआरनि रिपर्ट बादियै गासै 1352 जन बिजाथिनि 18% बिजाथिनि सायाव आयेन बेरेखा खामानि मावनायफोरनि बिजिरनायाबो सोलिगासिनो दं। बिनिनो 7 बिजाथिनि सायाव बुथारनायनि, 24 जन बिजाथिनि सायाव बुथारनो नाजानायनि, 38 जन बिजाथिनि सायाव आइजोआरि, 17 जन बिजाथिनि सायाव गुबुन हादरनिफ्राय फैनाय आरो गासै 244 जन बिजाथिनि सायाव आयेन सिफायनायनि दायनि थाखायबो बिजिरनाया सोलिगासिनो दं। मख'नो गोनांदि बिनिनो गासै 392 जन बिजाथिफोरा कौटि कौटि रांनि बिगोमा आरो 1352 जन बिजाथिनि सा 123 आइजो बिजाथि होननानै मिथिनाय जायो। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि थैनाय सानखौ फालिदों। बर'नि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ 1 मे 1990 मायथाइयाव जिउ गोमादोंमोन। बै लेखायैनो दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि 34थि थैनाय सानखौ मैया 1 मे खालाराव क'क्राझार दतमानि थुलुंगाफुरियाव थानाय बिथांनि फबनाय जायगायाव मोजाङै खुंफुं जालाङो। बिथांनि थैनाय सान फालिनायाव गिबियावनो फुंबिलिनि आर'ज मेथाइजों जागायनानै आफादनि फिरफिलाखौ खावसे बिरहोयो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। बै हाबाफारियावनो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारि, बिटिआरनि चिफ प्रमद बर', बिटिआरनि बुंथिगिरि काथिराम बर', आसामनि केबिनेट मन्थ्रि फारियै उर्खाव गोरा ब्रह्म, अशक सिंघाल, बारग' मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्म, एमएलए लरेन्स इस्लारि, बिटिआरनि एमसिएलए आरो गोबांथार मेलेमजिबिफोरजों लोगोसे ओनसोलनि रायजो राजा आरो फरायसाफोरा बाहागो लानायखौ नुनो मोननाय जायो। भारतनि रैखाथि हानजाया थिउरिया हानजानि सुबुंफोरखौ हमदों। सा-सानजा भारत हादरनि रायजो मणिपुराव 11 जन हाथियारजों बुंफबनाय सुबुंफोरखौ हमनो हायो। बैसोर हमजानाय सुबुङा पुलिस बिफाननि खसाब गाननानै लादोंमोन। हमजानाय थिउरिया हानजानि सुबुंफोरखौ मावबादिनि होननानै सिनायनाय जादों। गासै 11 मावबादि हानजाखौ महा रेजिमेन्टआ पेट्रलिं खालामनो थांनायाव हमनो हायो। हमनो हानाय मावबादिफोरनिफ्राय एके राइफल, इनसास राइफल, एसएलआर, हेन्ड ग्रेनेड आरो बुलेटप्रुफ जेकेट बायदिफोरखौ बोखांनो हायो। दिल्लीनि गासै गं 8 फरायसालिफोरखौ बमाजों बेफ्रुसार होगोन होननानै इमेल फैनायनि उनाव गिख्रंथाव थासारि सोमजिदों। सोनाब बंग रायजोनि सेक्रेटारियेट राजभवन आरो कलकातायाव थानाय इन्डियान मिउजियामखौ बमाजों बेरफ्रुहोगोन होननानै इमेलनि जोहै सिगि हरनायजोंनो लोगोसे दिल्लीनि डिपिएस द्वारका, मादार मेरि, अमिति साकेत स्कुल, कालचारेल स्कुलजों लोगोसे गोबां फरायसालिफोरावबो बेबादि सिगिनायनि इमेल फैदों। बेबायदि इमेल फैनायनि थाखायनो मादार मेरि फरायसालियाव सोलिबाय थानाय आनजादखौ दोनथ'नानै फरायसालिखौ बन्द' खालामनो गोनां जायो। मख'नो गोनांदि कलकातायाव बमा होनायनि इमेलआ टेरराइस्ट 111 मुंनि दोलोनिफ्राय आरो माखासे इमेलफोरा सिनाय मोनै सुबुंफोरनिफ्राय दैथायहरदों होननानै मिथिना मोननाय जादों। साननैसो सिगाङावबो कलकातानि एयारपर्टखौबो बमा होगोन होननानै इमेल फैदोंमोन। बेफोरबायदि इमेल फैबाय थानाय जाथायनि सायाव दिल्लीनि पुलिस आरो कलकातानि सिआइडिआ संदाननायखौ जागायबाय होननानै मिथिनानै मोननाय जादों। चिरां जिल्लायाव बिपिएफ दोलोनि गेदेर खहा। फैबाय थानाय थामथि खोलोबनि बिसायख'थिखौ नोजोर बोनानै 1 नं क'क्राझार बियाबनि सिङाव थानाय ओनसोलफोराव मोनफ्रोमबो राजखान्थि हान्जाफोरा गावबा गावनि फोसावदिंनायजों लोगोसे जयनिं हाबाफारि लानायफोरखौ नुनो मोनगासिनो। थिग बेबादियैनो बुधबारखालि 14 नं चिरां दुवाराव बिपिएफ दोलोखौ गोबाव समनिफ्रायनो मदद होबोबाय थानाय सा 140 जन सावथाल हारिनि सुबुंफोरा इएम उइलसन हासदा बिथांनि नुजाथिनायाव इउपिपिएल दोलोआव जइन जायो। बे जयनिं हाबाफारिया देवस्रि ओनसोलनि देबितला गामियाव जानानै थाङो। बे हाबाफारियाव बिटिआरनि इएम उइलसन हासदाया बाहागो लानानै गोजोननाय फोरमायनायजों लोगोसे प्रमद बर'नि दैदेननायाव बड'लेण्डआव गोजोन, हारि माहारिनि गेजेराव फोथायलायनाय, खौसे आरो जौगानाया फैदों। लोगोसे आसामावबो डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि दैदेननायाव जौगानाया फैदों, जायनि थाखाय रायजो राजाया गावनो दिनै ओंखारबोदों होननानै बुंथिनायखौ नुनो मोननाय जायो। फ्रेन्ड्स, दिनैनि बे रादाबनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबथ'नो होननानै सानबाय। गोजोन्थों।